लायनानै गाबलायलायनांगौनि दरखार गैया AK-47 खौ लाबोआखै मानो होनबा AK-47 खौ लाबोयोबा जुदि नैबाव आंना बिखुनजो जागोन बिहाव जागोनना दङब्ला बबाव आंखौ दोनगोन न'खौ गावस्रांहैजोबनानै मामा न'खौ गावस्रांहैजोबनानै गासिबो हैजोबनानै बबाव दोनगोन आंखौलाय मामा दे जागोन बिदिब्लानो सेंग्राफोर रेडि खालाम नागिन जोंहा सासे फंबाय नागिन नेगासिनो दंथारो माथो नागिन production layan kau nak gitu deh apa asik mana ya dilbar kalau udah delivery pernah udah dia oh lagi jasin deh jasin langsung sih